खुलुमबाय गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय आंनि केके लाइभ बड' रादाबनिफ्राय नोंथांमोननि थाखाय मोननैसो खौरां लानानै फैलायबाय। अन्नानै चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबाव दङ देग्लायनि एसएसएलसि एबा मेट्रिक आनजादावहाय टप 10 मासि लानानै पास जानाय फरायसाफोरनो फैगौ 14 अक्ट'आव दुलाराय बर' फरायसा आफादा मान बावनो थाखाय थाग थियारि जागासिनो दङ। बेजों लोगोसे बेयावहाय कमल कुमार बान्था होनोबो थाम-थिम खालामनाय जाबाय। चिरां जिल्लानि बिजिनियावहाय फैगौ 14 खालारावहाय दीपक बर', मनदीप बर' आरो बिष्णुगुरु बसुमतारी मोनजों लोगोसे टप 10 आव जेसेबांनाखि पास जानो हाबाय गासै फरायसाफोरनो बान्था होनो थाखाय रेडि खालामनाय जाबाय। मोनसे मुगैथाव खौरां, सासे बर' हिन्जावा गावनि बिसायखौनो बुथारदों। दरं जिल्लानि मंगलदै कसारीपारा ओनसोलनि सासे आइजोआ सानसेबो न'खराव गोजोननाय गैयै, नांज्लाय खमज्लाय इनाय अयथासार खालामनायखौ लानानै बुथारग्रा आइजोआ फोरमायदों। रिजिता बर' होननानै मिथिनो मोननाय जादों। आइजोनि मुंखौ बिसायनि मुंखौहाय प्रफुल्ल बर' होननानै मिथिनो मोननाय जादों। आइजोनि फोरमायनाय बायदिब्ला बिसाया गावखौ गाग्लोबनो नागिरनायावनो प्रटेक्शन खालामनायाव बिसाया बुनायावनो जायगायाव थैदों होननानै फोरमायदों। सानफ्रोमबो जौ लोंनानै न'आवहाय फैनानै दुम-दाखाल खालामफैबाय थायोमोन आरो न'खराव फैनानै बिसिखौ बुबाय थायोमोन होननानै फोरमायदों। दा रिजिता बर'खौ एरेस्ट खालामनानै लांनाय जाबाय। मंगलदै पुलिसफोरा आयेननि राहा लानानै बिजिरनाय जासिगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। मोनसे दुखुनांथाव खौरां, दिनै फुंनि समावहाय एक्सिडेन्ट जानानै सासे सुबुङा थैदों। गंसे ट्राक आरो गंसे बाइकजों सौग्रावनानै। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिनि मुंखौ मिथिथ'नाय जायाखै आरो बियो मिथिनो मोननाय बायदिब्ला सिपाझारनि मण्डल साखरि मावोमोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया मंगलदैनि 15 नं नेशनेल हाइवेआव जादोंमोन। आसाम पुलिस आरो हाग्रा बिफाननि खौसेयै संदाननायावहाय मोसा सिखारि फालांगि खालामग्राफोरखौ हमनो हानाय जायो। बिसोरखौ उरां नेशनेल पार्क एरियायावहाय हमनो मोननाय जादों। दुथां सिखारिफोरनि मुंखौ फारियै आजिबुर रहमान, हामजाद आली आरो महम्मद आली होननानै सिनायथि मोननाय जादों। आरोबाव माखासे सुबुं दंबावो होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बिसोरखौबो हगारनाय जानाय नङा, गासैखौबो हमजोबनाय जागोन होननानै हाग्रा बिफाननिफ्राय फोरमायदों आरो दा हमजानाय सुबुंफोरखौहाय जेलाव दैथायहरनाय जाबाय। बेजों लोगोसे दिनैनि मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।